खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो बरायना लाबाय आसा थिदों बे समाव नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दिनै आङो सासे गेदेमा लिरगिरि समाज सिबियारि बिथांजों दान्दिसे सम मोगा-मोगि लागोन आरो बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मोनथिनो गोनां बाथ्रा बिथांनिफ्राय मोनथिना लागोन। नैबे समाव आङो क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय बड'लेण्डनि बिखा थामहिनबा बिटिआरनि बिखा क'क्राझारनि थुलुंगाफुरि गामियाव आं दंफैयो। मानगोनां बिथां लिरगिरि आरो समाज सिबियारि डक्टर अजित बर' बिथांजों दान्दिसे सम मोगा-मोगि लागोन। बिथाङा आथिखालाव गसाइगाव बिएड कलेजनि प्रिन्सिपाल। बिथांजों दान्दिसे सम मोगा-मोगि लागोन। गिबियावनो सारखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै नोंथांखौ बरायना लाबाय। खुलुमबाय। गिबियावनो नोंथांखौ गोबावसैब्लाबो नोंथांखौ हामलायथि होगोन। नोंथाङा बर'नि सासे लिरगिरि आरो लोगोसेनो नोंथाङा बावैसो 2020 आव नोंथाङा बड' नैबे साहित्य एकाडेमि नोंथाङा मोननो हाबाय। नोंथाङा जुदि गथ'सा बिसम्बि लेखा लिरनानै नोंथाङा साहित्य एकाडेमि मोनबाय। बे बुब्लियाव माबायदि नोंथाङा बेखौ मोननो हादोंमोन गिबियावनो मोनथिजानो लुबैदों। बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिग्रोबाय। भारत सरकारनि साहित्य एकाडेमिया गथ'सा बिसम्बि बिजाबनि थाखाय आंनो गथ' थुनलाइ बान्था होदों। बेनि थाखाय आङो भारत सरकारनिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। बै साना आंनि थाखाय ओरैबायदि मोनसे रंजाथाव सान जे आं फोथायनो हायाखै आंदि बान्था मोनदों। बे खौरांखौ आङो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि थरेन बर' बिथांनिफ्राय मोनदों। आङो फुटबल फिल्डआव हारसिङैनो फुटबल गेलेगासिनो दंमोन, इभिनिं एक्सारसाइज। बे समाव सारा आंनो फन हरबाय जे नोंथाङा बिदि गथ' थुनलाइ बान्था मोनदों। अब्ला आङो फोथायनो हायाखै आरोखि। दसे सम आङो इसोरनाव आर'ज गाबदों, इसोरखौ आं साबायखर बावदों नंमारगौ होननानै आरोखि। आरो बिनिफ्राय बे बान्था मोननाया आंनि थाखाय सिमांनि बाथ्रा। आं बेखौ मिजिं थियाखैमोन। आंहा गोसोआव मोनसे साननायसो दङमोन, बेबायदि रनसाय बिजाबाव साहित्य एकाडेमि बान्था मोना होननानै आंहा मोनसे साननायसो दङमोन। बेनिखायनो आं कुनुदिन सानफेराखै, फोथायफेराखै आंदि बान्था मोनगोन। बे बिजाबा जर'खायै फरायसाफोरनि थाखायनो। बेखौ आङो 3 बोसोरसो सम लादों बेखौ लिरनायाव। बेयाव 33 आयदाफोर दङ आरो गासिबो आयदाफ्रानो गोरलै, बुजिनो गोरलै, नाथाय गथ'फोरनि थाखाय जोबोरै गोनां बेखौ आङो सानदों। दानि जि थासारि, बे थासारियाव जों गथ'फोरखौ जों माबायदि फोरोंनांगौ, गथ'फोरखौ जों माबायदि लामा दिन्थिनांगौ, गथ'फोरनि अलराउन्ड डेभेलपमेन्ट बेयाव जों बोरै मदद खालामनो हायो, बेफोरखौ लानानैनो आं लिरदों। आरो बे बिजाबा थारैनो फरायसाफोरनि थाखाय मोजां होननानै आङो सानदों। सानैसो मानसिफ्रा आंखौ फनबो खालामदोंमोन आरोखि, जे बे बिजाबा गथ'फोरनि थाखायल' नङा, बियो मानसि गेदेरफोरनि थाखायबो होननानै आंखौ बुंदों। बेयाव आङो जोबोरै थुलुंगा मोनदों आरोखि। नैबे समाव आङो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन, नोंथाङा सिगांनिफ्राय दिनैसिम माबायदि थासारियाव बेसिम मोनफैगौ बेखौ नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों। आं बेखौनो बुंगोन, आंनि जिउ खौराङाथ' ससियेल मिडियायावबो ओंखारबाय। बरमानि सासे लिरगिरि जोंसार रामसियारि बिथाङाबो आंनि जिउ खौरांखौ लिरबाय, आर्टिकेल हिसाबै लिरदों। बुंनो थाङोब्ला गोबाव सम लागोन। आं बेखौनो बुंगोन, आङो बर' मिडियामाव फरायबोदों आरो आं जाय स्कुलाव फरायदों हाग्राबारिमोन। बेयाव लामानि मोजां थासारि गैया, दालांनि मोजां थासारि गैया। स्कुलाव जुदि फैनांगौ जायोब्ला दैज्लां समाव आङो साइकेलखौ आङो फाफ्लियाव बाननानै दै बारनो गोनां जायोमोन। सानसे समाव आङो बड'लेण्ड मुभमेन्ट सोमावसारनायाव बेयाव आं बाहागो लादोंमोन। बे समाव जोङो भलन्टियार फर्सनि सोद्रोमा हिसाबै खामानि मावदों। बे समाव जोङो पुलिस CRPF खौ गिनानै जों न'आव थायामोन। आरो लासै लासैनो मा जाखो, न'आव जिहेतु थानो हाया नालाय, बेखायनो आङो अरुणाचलाव थांनानै आङो ट्राकनि लेबार मावहैदों। अरुणाचलाव थांनानै आङो दंफां बानायदों। आङो बेयाव 2 दानसो थाहैदों। बेयाव आं हाजोबो जावखानानै आं लामा बानायदों। जाय लामाखौ जों जावखादोंमोन, दिनै बे लामाया पाक्का लामा जाबाय, माने गहपुर टु इटानगर सहैबाय। बेनिफ्राय आरो मेघालयआवबो थांनानै आङो खैला जावहैदों। मेघालयआव थांनानै आङो 2 दान खैला जावहैदों। 1 दान आं खैला जावदों,
से दान आङो हटेलाव थादों हटेलाव थानानै आङो थोरसि लथा सुग्रा जादों माने बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय आनहेल्दि थासारिनि आंखाल जोंनि थासारिया मोजां नङामोन जोङो थुलुंगाखांनो जोङो थासारि मोनाखैमोन न'आव थानो जोङो थुलुंगा मोनाखैमोन खाबु मोनाखैमोन दा बेनो गाहाय जाहोन आनहेल्दि एनभाइरनमेन्ट बेनिफ्राय आङो मोनसे खोथाखौ गोसोखांबाय आंनि आफाया आंखौ बुंदोंमोन मेट्रिक पास जायाबा मानसि जाया होननानै आरोखि थ' बेनि ओंथिया गुबुनखौ दुखु होनाय नङा माने आंखौ थुलुंगा होनोसो आंनि आफाया बेखौ बुंदोंमोन मेट्रिक पास जायाब्ला मानसि नङा मेट्रिक पास जायाब्लाबो मानसि जायो बिजनेस मावनो हायो आबाद मावनो हायो बेखौ आं बुंगोन नाथाय जेब्लानाखि आङो मेघालयआव थांनानै खैला जावहैदों आफानि बाथ्राखौ आं गोसोआव फैबाय मेट्रिक पास जायाब्लाबो माने नोंथां उन्दै समावनो बेफोर मेट्रिक पास जायाखैमोन आङो औ बै समावनो ओमफ्राय आं सिन्था खालामबाय मेट्रिक पास जायाब्लाथ' बोरै जानो आफायाथ' आंखौ बिदि बुंदों आं न'आव फैफिनबाय न'आव फैफिननानै आङो मेट्रिक आनजादखौ आरो होफिनबाय आङो होफिननानै बिब्दिनो माने जेने थेने पास जाबाय मेट्रिकखौ पास जाखांनानै आङो न'आव थायाखिसै आङो बिश्वनाथ सारिआलियाव फैबाय बिश्वनाथ कलेजाव आं फरायबाय बे कलेजाव फरायबाय थानाय समावनो आंनि लिरनायनि जि गोसो बियो जाखांदोंमोन आरोखि बिजाबफोर आं फरायदों मेगाजिन आं फरायदों फरायनानै आं ओरैबायदि मोनसे थुलुंगाखांदों जे साफ्रोमबो फरायसाफ्रा माथो लिरगिरिबो जानो हायो बै समाव आङो मोननै बिजाब फरायोमोन मान्थलि इन्सपिरेसनेल कोट होननाय मोनसे आरो गुबुन मोनसे जाहैबाय उइजडम बे मोननै इंराजि मेगजिन बे मेगजिना ओरैबायदि थुलुंगा होयोमोन मानसिफोरनो आरो आंनोथ' ओरैबायदि थुलुंगा जगायदों जे दानफ्रोमबो आं बे बिजाबखौ फरायनानै आं गोसोआव लायो जे लाइफआथ' बिदिसो लाइफआथ' माने आवगायलांनायनि थाखायसो लाइफआथ' माने खेबसेल' फैगोन इसोरा जोंनो खेबसेल' जिउखौ होगोन दा जेसेबां दिन जों थांनानै थागोन जोङो मोजाङै जों थांनानै थागोन मोजां खामानि जों मावनांगोन मोजां बाथ्रा जों बुंनांगोन बेखौ लानानै आं थुलुंगाखांदों लासैनो आङो माने गाज्रि हान्जानिफ्राय गोजानाव थाबाय गाज्रि हुदानिफ्राय गोजानाव थाबाय गावखौनो गाव आं दानो नाजाबाय आरोखि बै समाव आङो कलेज फरायबाय थानायनि सिगाङावनो जेब्ला एबसु आन्दलनाव आङो थाबायदोंमोन बे समाव आङो टाइकन्ड'बो गेलेयोमोन काराटेबो गेलेयोमोन बेनिफ्राय कलेजाव फैनानैबो आं गेलेदों आरोखि जेब्ला आङो ग्रेजुवेसन फरायो बे समाव आङो मेजर लानानै फरायबाय जेब्ला आङो कलेजाव ग्रेजुवेसन लानानै फरायो बेनिफ्राय आंनि जि टाइकन्ड' गेलेनाय बे लासै खमायबोदों नाथाय आङो फरायनायखौ आङो गोसो होथाबनानै आं फरायदों आरो दिनै आं बे थासारियाव सफैबाय आरो बेनि माने साक्सेस जानायनि गुबै मन्त्रआनो जाहैबाय माइन्ड पावार आंनि गोसोनि बोलो दा बेखायनो साफ्रोमबो फरायसाफ्रा गोसोनि बोलो थानांगौ आं बेखौनो बुंगोन आरोखि आंहा जुदि गोसोआव बोलो गैयामोनब्ला आं दिनै उथ्रिसार जानाय नङामोन आथिखालनि जाय बिथांमोना फरायसा आरो बेनि अनगायैबो दिथागिरिफोर बे लेखाखौ लानानै बेसेबांसो बेहाय बिथांमोना बा बिथांमोननिफ्राय नोंथाङा अनसायनाय मोन्दों आंथ' बिराद अनसायनाय मोन्दों दिनै माने कभिडनि सिटुवेसन मानसिफ्रा बेरायनो हायाखै फैनो हायाखै आंनो फेसबुकआव मेसेज हरदों वाट्सएपआव मेसेज हरदों बे बिजाबखौ आंबो फरायगौमोन आङो नांथारगौ जेरैखि जाया आङो बिराद मोनसे अनसायनाय मोन्दों आरोखि दा आङो राननो हायाखै मानसिफोरनो खिन्थु सम लानानै आङो बेखौ बयनिबो आखायाव राननायनि मोनसे आं थांखि लादों आरो साननैसो सिगाङाव आङो मोनसे थांखिबो लादों आरोखि मोनसे बे थांखिखौ आङो ओरैबायदि मुं दोनदों मिशन थुलुंगा औ बे मिशन थुलुंगानि थांखियानो जाहैबाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ मोजां जानो थुलुंगा होनाय गाज्रि हुदानिफ्राय गाज्रि हाबानिफ्राय गोजानाव थाहोनानै गाज्रि हान्जानिफ्राय गोजानाव थाहोनानै बिसोरखौ बोरै मोजां खालामनो हायो बे थांखिजोंनो आङो बे मिशन थुलुंगाखौ लादों आरो बेखौ आङो मावफुंगोन बे गथ'सा बिसम्बि बिजाब राननायनि गेजेरजों मटिभेशनेल भिडिअनि गेजेरजों मटिभेशनेल स्पिचनि गेजेरजों आरो गथ'फोरखौ आङो बिब्दिनो खाबु लानानै लोगो हमनानै सावरायगोन मेल मिटिं खालामगोन बिमा बिफाफोरखौ लोगो हमनानै सावरायगोन जर'खायै गथ'फोरखौ थुलुंगा होनो थाखाय आरो जेसेबां हायो एसेबां आं नाजालांगोन आरोखि
नोंथाङा सासे समाज सिबियारि आरो फारसेथिं सोलोंथाइजों गोबां बिफाव दङ थामहिनबा नोंथाङा रिलेटेड जाना खामानि मावगासिनो आरो बे बिथिङाव आं नोंथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा सोंनो नागिरदों सोलोंथाइखौ लानानै आथिखालनि जे मेट्रिक आनजाद होगिरि थामहिनबा बर' बिजोंजों फरायनाय बै स्टुडेन्टफोरा जों नोजोर होयोब्ला बेवहाय थांनाय समाव सासेल' बर'निफ्राय स्टेन्ड मोननो हादों बिबुंसार बसुमतारी होननाय बे फंबाया मोननो हादों स्टेन्ड बर' बिजों फरायनानै बर' फरायसाफोरा मानि थाखाय स्टेन्ड मोना बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन? बे आयदाखौ लानानै जोङो 4-5 बोसोरनि सिगाङावबो सावरायदों आरो जोंहा मोनसे गोसोआव साननाय दङ जे हारसाफ्रा जेरैबायदि आवगायलांदों गुबुन हारियाबो आवगायलांनो हानायनि केपासिटिया दङ बर'फ्राबो बिब्दिनो मोजां रिजाल्ट खालामनो हानायनि गोहोआ दङ आरो रिजाल्टखौ मोजां खालामोबो किन्तु जोंनि बर'नि गेजेराव मोजां रिजाल्ट खालामनायनि जि पार्सेन्टेज बियो खम दा बे बेलायाव जोंनि जि नोजोराव जों ओरैबायदि नुदों जोंनि बर' जायनाखि इभालुएसन खालामो मेट्रिक आनजादनि जि आनसार स्क्रिप्टखौ इभालुएसन खालामो बै बर' फोरोंगिरिफोरनि गोसोआव माखासे गिनाय दङ जोंनि अबजारभेसनाव आरो जोंनि मिथिनायाव आरोखि जे गिनाया माबायदि सासे फरायसानो जियाव जुदि जि होयोब्ला RTI जागोन नामा जियाव जि होयोब्ला माबा मोनसे भुल जागोन नामा बेनिखायनो जियाव जि होआलासेनो एसे खम होनानै गाव दायनिफ्राय बारग'नाय बिदिखौ जोङो अबजार्भ खालामदों नाथाय हारसाफोरनि बेलायावथ' जों बिदि नुवाखै हारसाफ्रा जियाव जिखौनो होयो बा बायाव बाखौनो होयो आरो जुदि बिनि फिननाया 100% सैथोब्ला जियाव जिखौ होखानांखागोन दा बेनिखायनो आं सानो बे मोनसे जाहोन जोंनि बर' इभालुएटरफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथिनि गोनांथि दङ आरो वार्कशप खालामनायनि मोनसे प्लेनिंखौबो जों लादोंमोन आङो गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि गाहाय नेहाथारि बे ट्रास्टनि साब कमिटि हिसाबै जों मोनसे आफाद दादोंमोन गुरुदेब कालिचरण ब्रह्म एकाडेमि बर्ड आरो बै एकाडेमि बर्डआनो जे बर'फोरनि जि इभालुएटर टिचारफोरखौ लानानै मोनसे BTC सरकारजों जों मददआव थालायनानै मोनसे वार्कशप खालामनायनि सिमांखौ जों नुदोंमोन आरोखि ओमफ्राय बेयाव जोङो बेखौनो सांग्रां खालामनांगोन जे हारसाफ्रा जेरैबायदि इभालुएसन खालामो जे बर'फ्राबो बिदिनो इभालुएसन खालामनांगौ बेयाव खुनु पार्सियेलिटि जानो मोना गिनांगौनि खोथा गैया खारन हारसाफ्राबोथ' जेरै माने मोजां रिजाल्ट खालामदों जोंनि बर'फ्रा मानो खालामनो हाया जोंनियाबोथ' निश्चय हागोन दिनै बर' मिडियाम फरायनानै डक्टर इन्जिनियार जादों प्रफेसार जादों मानो जायाखै जादों दा बेनिखायनो बर' मिडियाम फरायनानै रिजाल्ट मोजां खालामनो हाया बे खुनु सोंलुआनो फैया दा जोंनि नोजोराव बे आरोखि थ' बे सोलोंथाइ बिथिंखौ लानानै आं नोंथांनाव सोंनो नागिरदों बेयावथ' नोंथाङा समाज सिबियारिबो सासे दा बे बेलायाव आङो खायसे जाय फरायसाफोर आं गासैखौबो बुङा बेवहाय गाज्रि खामानि मावोब्ला जायखिजाया मोनसे इनभारमेन्टआव सासे फरायसाया बा सासे फरायसानि अनगायैबो बर' गथ' गथायफोरा दा बिथांमोना सासे गोरों सुबुङा बुजायोब्ला बा ससियेल अर्गेनाइजेशना बिथांमोनखौ बुजायोब्ला बिथांमोननि हेंथायै नैबे बाथ्रा मोनसेखौ बुङो आंनि गोसो आंनि लाइफ होननानै बे बाथ्रा बुङो दा बैबायदि फरायसाफोरखौ बा बैबायदि सुबुंफोरखौ नोंथाङा मा बुंनो नागिरगोन? फरायसा सम थामहिनबा लाइमोन बैसो बे लाइमोन बैसोआ जोबोद जेंनानि बैसो बिराद प्रेसारनि बैसो बे बैसोआव बिसोर मेन्टेलि मेचिउर्ड नङा माया मोजां माया गाज्रि बेखौ बिसोरो सानस्लाबनो हाया जाय बाथ्राखौ बिसोर बुङो बेखौ नंगौ सानजानो लुबैयो जाय खामानिखौ बिसोर मावो बेखौ नंगौ सानजानो लुबैयो नङाब्लाबो आरोखि दा बेनिखायनो बिसोरखौ जोङो दाय होनायनि जोंहा खुनु सोंथि फैया जों बिसोरखौ दाय होनोबो हाया बिसोरनो नांगौ लाभ एन्ड एफेक्सन मोजां मोननाय नांगौ बिसोरनो अननाय नांगौ बिसोरनो लामा दिन्थिनाय नांगौ बिसोरनो दा बेनिखायनो नैबेबादि बाथ्राया जानो हागौ जे बिस्रा अहंखार दङ लाजिनायबो दङ गिनायबो दङ लुबैनाय दङ माने एभ्रिथिं इज एक्सेस बे लाइमोन बैसोआव दा बेनिखायनो बिसोरखौ जोङो साइक'लजिकेलि ट्रिटमेन्टसो होनांगौ आरो बिसोरखौ जोङो मोजां लामाजों जों बुजायनानै
बिसोरनि गोसोखौ सोलायहोनो हानाय जों खामानि मावनांगोन। दा नैबे बिथिङावनो आं नोंथांनाव बुंनो नागिरदों बे बुजायनो थांनायाव जिहेतु जोंहा ससियेल अर्गेनाइजेसन थाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेनि अनगायैबो खायसे गामिनि सुबुंफोरा बैफोरबायदि सुबुंखौ बुजायनो थाङो माने बुंनो थाङो बै बुंनो थांनायाव नैबे बाथ्राजों फेस खालामनो गोनां जायो जे आं गोसो बायदि मावगोन दा बिदि बायदि मोनसे सोंथिखौ बिथांमोना बुंफिनो दा बे बिथिङावसो नोंथांनिफ्राय आङो मोनथिजानो लुबैदों बा बिथांमोनखौ मा बुंगोन बे जाय माने एसे उल्था मावनो नागिरनाय माबा सोरबा सासे बुजायनो थांनाय बे सुबुंखौ उल्था बुंफिननाय बैबायदि स्टुडेन्ट बा गथ'फोरखौ मा बुंगोन? बे बेलायाव जोङो बिमा बिफानिबो जोङो मदद लानांगोन बिसोरनि न'खराव थांनानै जोङो गोनां जायोब्ला जोङो सावरायनांगोन बुजायनांगोन खेबसे नङा खेबनै नङा आरो बिसोरखौ ओरैबायदि मोनसे प्लेटफर्माव जोङो लाबोनो नाजानांगौ जाय प्लेटफर्माव जोङो बिसोरनो मटिभेसनेल एक्टिभिटिसखौ जों दिन्थिनो हायो जाय प्लेटफर्माव बिसोरनो जोङो मटिभेसनेल मोनसे एग्जाम्पल जों होनो हायो बेखौसो जोङो बिसोरनो दिन्थिनो हानांगोन आरोखि दा साभाबिक सासे गथ'आ गावनि लुबैनायखौ नंगौ सानजानो लुबैनाय गावनि रागाखौ कन्ट्रल खालामनो हायै बे साभाबिक ओमफ्राय बेयाव माखासे जाहोनफोरबो दङ बै गथ'आदि बेबायदि मोनसे एग्रेसिभ बै गथ'आदि जोबोद रागा थिउरिया बेनि मोनसे जाहोनबो दङ ओरैबायदिबो जाहोन थानो हागौ जे बिमा बिफायानो बेखौ बांद्राय अनदों बिमा बिफाया जुदि बेखौ बांद्राय अनोब्ला बिनि खर'आ गेदेरसिन जागोन आरोखि दा बेनिखायनो बिमा बिफाजोंबो सावरायनांगौनि गोनांथि दङ बिमा बिफाया बेखौ साननांगोन जे रावबो गथ'खौ बांद्राय अननाङा सासे गथ'आ जुदि 100 थाखा बा 100 रां बियोब्ला मानो बिदों बेखौ मिथिनांगोन 100खौ हरनायाव बियो मा मावगोन मानि थाखाय बिदों हरनांगौ ना हरनाङा बिनिबो साननांगौनि बाथ्रा दङ जुदि 100 रां बिनायाव सोङालासेनो हरोब्ला बै गथ'आ मा सानगोन आफायाथ' आंखौ बिराद अनो होनब्ला आं एबार 200 बिगोन आङो 200 बिबाय बेखौबो सोङालासेनो 200 हरबाय खर'आ गेदेर जालांबाय बिदिनो लासैनो बिनि लुबैनाया बांद्राय जाहैगोन दा बेनिखायनो बेफोरबायदि थासारियाबो बे गथ'खौ बिदि खालामदों जानो हागौ आरोखि दा बेखायनो गथ'फोरखौ जोङो साइक'लजिकेलि ट्रिटमेन्ट होनांगोन बिमा बिफाखौ जोङो लोगोआव लाफानानै बिसोरजों जों सावरायनांगोन न'खरनि जों थासारिखौबो जों बुजिनांगोन आरो गथ'खौ जोङो आइडेन्टिफाइ खालामनांगोन सोर माबायदि प्रब्लेमाव दङ मा स्टेजाव दङ बेखौ जों आइडेन्टिफाइ खालामनांगोन आरो बेबायदिनो जोङो ट्रिटमेन्टखौ जों होनो हानांगोन आरोखि बे बुस्थुआ लं प्रसेस नैबे समाव आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन आथिखालाव नैबे आसामाव मोनसे ड्राग्स फ्रि मोनसे नैबे बिथिङाव ड्राग्स हमनाय बा बेनि उदां खालामनो नाजानाय बे सरकार फालनिफ्राय नाजागासिनो बे आथिखालनि लाइमोनफोरा बे बिथिङाव बा ड्राग्सनि बिथिङाव गोबां गोदोसोनानै दङ बा थामहिनबा एडिक्टेड जादों दा बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरगोन जों गोरों गोराफोर बा बिमा बिफाया रावबो लुबैया गाव गावनि गथ'आ ड्राग एडिक्टेड जागोन बेखौ जों रावबो लुबैया नाथाय मोनसे बाथ्राखौ जोङो गोसो होनांगोन सासे गथ'आ गाज्रि खामानि मावोब्ला बेखौ बुनायनि गेजेरजों पानिशमेन्टनि गेजेरजों जों बेखौ फोसाबनो हाया बेनिखायनो बिसोरनो जोङो साइक'लजिकेल ट्रिटमेन्ट लिगेल ट्रिटमेन्ट मेडिकेल ट्रिटमेन्ट जों होजोबथारनांगोन आङो नुदों दा गभर्नमेन्टआ माखासे इनिशियेटिभ लादों आरो बिटिसिनि गाहाय मानगोनां मुस्रि प्रमद बर' सार बिथाङाबो माखासे इनिशियेटिभखौ लादों आं मिथिदों जे डि एडिक्शन सेन्टार माने एन्टि ड्राग सेन्टार एन्टि ड्राग माने सेन्टार मोनसे गायसननाय आरोखि मोनफ्रोमबो जिल्लायाव दा बेयाव आं बेखौ मदद खालामदों जे मोनफ्रोमबो जिल्लायाव खमैनो माने गंनै गंथामसो मोनसे सेन्टार बिदि गायसननांगौ फसंथान गायसननांगौ बे फसंथानाव जोङो गथ'फोरखौ आइडेन्टिफाइ खालामनानै बबे क्लासनि आरो बिसिबां गोबावनिफ्राय ड्राग एडिक्टेड जादों बैबादि गथ'खौ जों आइडेन्टिफाइ खालामनानै बैबादि सेन्टाराव लांनानै बिसोरनो मोनसे ट्रिटमेन्ट होनांगौ आरो बे ट्रिटमेन्ट होनायनि थाखाय मोनसे सिलेबास खालामनाया मोजां बे सिलेबासाव योगा थानांगोन योगाया मोनसे कमप्रिहेन्सिभ योगायाव मा थायो बेयाव प्राणायाम थायो प्राणायाम खालामोब्ला मानसिया मेगन मोसेबनानै गोसो होथाबनानै इसोरखौ गोसोखाङो बा माबा मोनसे गोसो मोजां हाबाखौ गोसोखाङो दा बेनिखायनो जे प्राणायाम खालामनायनि जि नियम बेखौ खालामहोथारनांगौ
आरो प्राणायाम खालामोब्ला गोसोफ्रा गथा जायो, गोसोजों मोदोमजों गथा जायो, अब्ला गाज्रि बाथ्रानि फारसे साननाया खम जागोन, गाज्रि हाबानि फारसे साननाया खम जागोन। दा बेखायनो योगा खालामनाय, प्राणायाम खालामनाय बेबायदि आयदाफ्रा सिलेबासाव थानांगोन। आरो बेनिफ्राय स्पिरिचुवेल डेभेलपमेन्ट, आध्यात्मिक डेभेलपमेन्ट। दा बेफोरखौ होनो थांनायाव माखासे जोङो स्पेसियलिस्ट लेंहरनाया मोजां। जे आध्यात्मिक गियान होनो थाखाय आध्यात्मिक गुरुफोर दङ। मानसिनि रावा ओरैबायदि मोनसे पावारफुल, सासे मानसिनि फंसे रावा सासे मानसिखौ मोजां खालामनो हायो, सासे मानसिनि फंसे गाज्रि रावा सासे मानसिखौ गाज्रि खालामनो हायो। दा बेनिखायनो बैफोरबायदि गथ'नो जोङो बै ड्राग एडिक्टेड माने एन्टि ड्राग एडिक्शन सेन्टाराव गथ'फोरखौ जोङो ट्रेनिं होयोब्ला बे खोथाखौ जोङो गोसोआव लानांगोन। आरो बिनिफ्राय माने बै गथ'फोरखौ लानानै बिब्दिनो स्टेटनि मिउजियाम बा डिस्ट्रिक्ट मिउजियाम बा डिस्ट्रिक्ट इउनिभारसिटिसनि लाइब्रेरियाव लांनानै बेरायहैनाय, मोनसे मोजां जायगायाव लांनानै बेरायहैनाय, माने बिसोरनि गोसोखौ फुरथि खालामनाय, बिसोरनो रिक्रिएसन नांगौ आरो मटिभेसन नांगौ। आरो जुदि पसिबिलिटि दङब्ला बिसोरखौ नेसनेल लेभेलनि गोजान गोजान जायगायावबो लांनानै दिन्थिहैनाय बेबादि खामानिखौबो मावनांगोन। बे बिराद मोनसे मोजां खामानि आरोखि, मोनसे मोजां स्टेप आरोखि। बिदि टुर, एजुकेसनेल टुर बा माने पिकनिक एक्सकारसन लांनाया बिराद मोनसे मोजां बे ट्रिटमेन्ट जायो आरोखि बे गथ'फोरनि थाखाय। दा बेनिखायनो बिसोरखौ जों थुलुंगा होनो जों नाजानांगोन। बेनि अनगायै जोङो गोरों गोराफ्रा गावबो खामानि मावनांगोन। सोरबा खन्थाइ लिरनायनि गेजेरजों, सोरबा सल' लिरनायनि गेजेरजों, सोरबा मेथाइ खननायनि गेजेरजों, सोरबा सावगारि बोनायनि गेजेरजों, सोरबा बिब्दिनो मटिभेशनेल स्पिचनि गेजेरजों माने एन्टि ड्राग्सनि जि मिशन बेयाव जों बयबो बाहागो लानांगौ आरोखि। आरो बे एन्टि ड्राग्स मिशनाव जोङो साक्सेस जागोन जेब्लानाखि जोङो सिस्टेमाव जों खामानि मावगोन। जाय खोथाखौ आं बुंदों सिलेबासनि बेलायाव। आरो बेयाव जोङो लिगेलनि आयेननि मानसिबो जों लाबोनांगोन, आयेननि खोथा बुंनांगोन जे ड्राग्स जायोब्ला मा पानिशमेन्ट जायो। आरो बिब्दिनो मेडिकेलनिफ्रायबो मानसि लाबोनांगोन, ड्राग्स जायोब्ला देहानि मा खहा दङ बेफोरखौ जों मिथिहोनांगोन। जों मोनफ्रोमबो साइडनिफ्राय आरोखि मटिभेशनेल स्पिकारफोर जों लाबोनांगोन। मटिभेशनेल स्पिकार लाबोयोब्ला बिसोरनि गोसोखौ थुलुंगा होनो हानाय बेबायदि गोहोखौ जों होनो हागोन। बैफोरबायदि खामानिखौ जों मावनांगोन। नाथाय जि माने एब्राबलि बिसोरखौ फिजिकेल पानिशमेन्ट होनाय बा जेराव सोनानै दोननाय बियो माने सलुसन नङा। बिसोरनो लाभ एन्ड एफेक्सन नांगौ। आरो बेखौ मावनो थांनायाव जोङो बिमा बिफाजों जोङो मोजां सोमोन्दो लाखिनांगोन। बिमा बिफायाबो बेखौ जोंनो मदद होनांगोन बा सरकारजों मदद होनांगोन। जोंबो सरकारजों जों मदद होगोन। समाजारि बिथिङाव मोनसे बाथ्रा नोंथांनाव सोंनो नागिरदों जे आथिखालाव गोबां लाइमोनफोरा ससियेल मिडियायाव जों नुनो मोनो जे हाबा जाखांनानै सासे गथ' गोनां हिन्जावा गुबुनजों खारनाय बिदि बायदि जों नुनो मोनो। जे बे बिथिङाव मा जाहोनाव बेफोरो जायो होननानै नोंथाङा सानो? मेनलि बेयो उन्दै बैसोआव हाबा जानायनि बाथ्रा नङा होनबा? उन्दै बैसोआव हाबा जानाय माने बिनि सोलोंथाइया कमप्लिट जायाखिसै। दा सोलोंथाइया कमप्लिट जायाब्ला थारैनो माबा मोनसे जेंनाया जाखागोन। आरो बिब्दिनो सोरबा सासेजों हाबा जाखांबाय आरो बे हाबाया लाभ मेरिजबो। बेनि उनाव जुदि 1 बोसोरनि उनाव बा 6 दाननि उनाव बा 2 बोसोरनि उनाव गुबुन हौवाजों थांनानै बे हाबा जाफिनोब्ला थारैनो बेयाव माबा मोनसे बिसोरनि न'खराव जेंना थानो हागौ। फिसाया बेखौ मोजां ट्रिटमेन्ट होनो हायाखै, मोजां रोखोमनि अननो हायाखै, बेबो जानो हागौ। आरो बेनिफ्राय जायनाखि हिन्जावसा हाबा जानाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बेहाबो जिहेतु सोलोंथाइया कमप्लिट जायाखिसै। दा बे बेलायाव बियो माने सनसल लाइफआ बोरैजाय थांनांगौ, लाइफआव मा मावनांगौ बेखौनो बे बुजिनो हालिया। दाया बिनि फिसायखौ जोङो बुंगोन माने मावनो गोनां खामानिया फिसायनि आखायाव थागोन। फिसाया बेखौ नोजोर होनांगोन। फिसाया जुदि गावनो बिब्दिब्ला जों हिन्जावखौथ' होबथानो हानाय नङा। दा बेनिखायनो फिसाया बेखौ ओरैबायदि हमथानो हानांगोन जिहेतु हाबा जाबाय,
उन्दै बैसोआवनो हाबा जाबाय उन्दै बैसोआव हाबा जानायनि मिनिङाबो बेबो नङा जे बिसोरनि लाइफआ बेयावनो जोबथाबाय बेबो नङा उन्दै बैसोआव माबा मोनसे जाहोनाव हाबा जानो गोनां जाबाय खिन्थु बिनि उनावबो मोजां खामानि मावनो हायो बिजनेस मावनो हायो आबाद मावनो हायो दा बेखौ नोजोर होनानै बिसि फिसायनि गेजेराव मोजां रोखोमनि गोरोबनानै थानो हानांगोन आरो फिसाया जुदि बे हिन्जावखौ माने बांद्राय जुदि लिबार्टि होयोब्ला खामानिबो मावनो होला बा मोजां सावरायनाय गैला बा मबाइल गंसे बायनानै होबाय थ' मबाइलाबोथ' मोनसे जाहोन जागोन खारन मबाइलाव ओरैबायदि मोनसे आनहेल्दि भिडिअसफोर फैयो 1 सेकेन्डनि गेजेराव आरो मिस कलबो फैनो हागौ थ' मिस कलनि गेजेरजोंबो बिनि गोसोआ माने गुबुन फारसेथिं डाइभार्ट जानो हागौ दा बेफोरखौ नोजोर होनांगोन आरोखि फिसाया आरो जाय न'खराव हाबा जादों फिसायाल' नङा बिनि बिहाव बिखुनजोआबो नोजोर होनांगोन बा बिनि गार्जेनाबो नोजोर होनांगोन बा हिन्जावनि बिमा बिफायाबो नोजोर होनांगोन गावनि फिसाजोआ हाबा जाहैनानै मोजाङै रायजो जानो हादोंना हायाखै बेखौबो नोजोर होनांगोन आरो माखासे खोथाखौ फ्रेंकलि रायलायनांगोन जे आंनि फिसाजोआ न'खराव ओरैबायदि सनसलमोन ओरैबायदिमोन दा बेखायनो नोंनो आं गथायबाय बेखौ नों मोजां ट्रिटमेन्ट खालामनांसिगोन नों मोजाङै अननांसिगोन थ' बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ फ्रेंकलि रायलायनांगोन आरोखि माने बिजामादै बिहावनि गेजेराव आरो फिसाला बिफा बिमानि गेजेराव आरो माने हौवानि बिमा बिफा आरो हिन्जावनि बिमा बिफा बिसोरनि गेजेराव मोजाङै फ्रेंकलि बेखौ रायलायनांगोन खारन बिसोरनि लाइफआ बेयावनो जोबथ'वाखै आरो बहुद गोलाव दंबावो थाबायनांगौआ थांनांगौआ थ' बिसोरो साख्रि मावनो हाला बा जुदि आरो फरायनो गोसोब्ला बेयावबोथ' हेंथा गैया उन्दै बैसोआव हाबा जानानै फरायनोबो हायो दा बेनिखायनो जुदि बै हिन्जावसाखौ माबा मोनसे खामानियाव एनगेज खालामोब्ला जेनेबा फरायनानै नोङो मोजां मानसि जा नों साख्रि माव आं नोंनो मदद होगोन बैबायदि मटिभेसन जुदि होयोब्ला गाज्रि खामानियाव थांनाय नङा बा फरायनो हाला फरायनो गोसो गैला थिग आसे नोङो नैबेखौ जुदि मावनो गोसोब्ला बिजनेस मावनो गोसोब्ला नोंखौ आं मदद होगोन बा नोङो जुदि आबाद मावनो गोसोब्ला नोंखौ आं मदद होगोन माने गाहायै अननायनि गोनांथि आरोखि फिसायनि अननायनि गोनांथि दङ जे आथिखालनि लाइमोनफोरा गावनि बेसेन गोसा जिउखौ हरखाबनो फोजोबना लानाय बेखौ ससियेल मिडियायाव नुबाय थानाय जादों दा बे बुब्लियाव बै लाइमोनफोरखौ मा बुंनो नागिरगोन जाय बिथांमोना मोनसे जाय माने सानथावनाङै जाय गावनि जिउ बेसेन गोसा जिउखौ हरखाबनो फोजोबना लायो आथिखालावथ' नै बावैसो सिगाङाव मोनसे फेसबुक लाइभ होनानै गावनि जिउखौ फोजोबना लाबाय दा बैफोरबायदि लाइमोन बिथांमोनखौ मा बुजायनो नागिरगोन मा बुंनो नागिरगोन जाय लाइमोनफ्रा गावनि जिउखौ फोजोबखांबाय बिसोरनि सायावथ' जोंहा बुंनांगौ जेबो गैला दा जाय लाइमोनफ्रा थांनानै दङ इसोरा जोंनो आखाइ होदों मोजां खामानि मावनांगौ इसोरा जोंनो आथिं होदों बेजों जों आवगायलांनांगौ बे बुहुमाव ओरैबायदि मानसिफोर दङ मेगन गैया नाथाय थांनानै दङ मोजां खामानि मावनानै आथिं थोंनैबो गैया नाथाय मोजां खामानि मावनानै थांनानै दङ आखाइ थाइनै गैया आथिंल' दङ होमब्लाबो मोजां खामानि मावनानै थांनानै दङ दा बैफोरबायदि मानसिनिफ्राय जोङो थुलुंगा लानांगोन जोङो एगजाम्पोल हिसाबै अरुणिमा सिन्हानि बाथ्राखौ जों बयबो मिथिनांगोन अरुणिमा सिन्हाया आथिं दानस' जादोंमोन आर्टिफिशियेल आथिंजों बियो माउन्ट एभारेस्ट गाखोदोंमोन दा लाइमोनफोरखौ आं बेखौनो बुंगोन गावनि जिउखौ फोजोबनायाव खुनु समाधान गैया खुनु सोंनायनि फिननाय गैया आरो गावनि जिउखौ फोजोबनाया साबसिन राहाबो जानो हाया दिनै गावनि जिउखौ फोजोबनानै लागोन गाबोननो बावगारलांगोन बेयाव रावहाबो जेबो मुलाम्फा जाया फरायसायाबो मुलाम्फा जाया बिमा बिफायाबो मुलाम्फा जाया बिमा बिफाया गथ'फोरखौ खांदों मोजां मानसि जाथों होननानैसो खांदों गावनि जिउखौ जुदि फोजोबनानै लायोब्ला बिमा बिफाखौ दुखु होनाय जागोन समाजखौ दुखु होनाय जागोन आरो बे गावनि जिउखौ फोजोबनाय बेयाव माखासे जेंना माखासे जाहोनफोर माखासे रिलेटेड जाहोन बेखौ जों ओरैबायदि बुजिनो हागोन बेयाव दहाय आं जाय खोथाखौ बुंदों माने आनहेल्दि ससियेल एनभाइरनमेन्ट आनहेल्दि फेमिलि एनभाइरनमेन्ट बेफोरबो जानो हागौ दा बेनिखायनो साफ्रोमबो लाइमोनफ्रा जाहाथे फ्रिकुवेन्टलि मबाइल नायबाय थानायखौ खम खालामो गाहायै मबाइलखौ नायबाय थायोब्ला मा जागोन मोजां खामानियाव नों सम होनांगौ बेखौ नों बावगारलांगोन मबाइलखौ नायबाय थायोब्ला मा जागोन
दसे दसेनो आनहेल्दि फट'स आनहेल्दि भिडिअस फैगोन आरो आबेगिक जाखांगोन दा लाइमोन बैसो बा फरायसा समाव बे जि आबेग इमोशन बेयो आउट अफ कन्ट्रल बिसोरो ओरैबायदि आबेगिकखा मोनसे बाथ्राखौ बिसोरो मोजाङै खोनासङालासिनो नंगौ नङा बिजिरालासिनो गाव जुदि मोजां मोनदोंब्ला बेखौनो बिसोर नंगौ सानगोन मोनसे जिखुनु खामानि बे खामानिखौ बिसोरो नुनानै मोजां ना गाज्रि बेखौ बिजिरालासिनो बिसोरो बेखौ माने आजावनानै लागोन आरोखि ओरैबायदिबो जानो हागौ दा बेनिखायनो लाइमोनफ्रा जाहाथे बेफोरबायदि गाज्रि खामानिनिफ्राय गोजानाव थानो हायो बेनि थाखाय मुखुब जानांगोन मुखुबा माबायदि जानांगोन बिजाब फरायनाय गैयै समाव बा जिरायनाय समाव सावगारिबो बा कम्पिउटार एडुकेशन ला गावनि न'नि सोरगिदिं बिबार बागानाव बिबार गाय आरो सम मोनोब्ला बिब्दिनो टाउन सहराव थांनानै बिजाब बाख्रि लाइब्रेरि बेफोराव थां आरो जाय बिजाबखौ बायनो गोसो जादों बेखौ बाय आरो गोरों गोराफोरनि जि भिडिअस मटिभेशनेल भिडिअस मटिभेशनेल स्पिच बेफोरबायदिखौसो नायनांगौ अब्ला गोसोआ थुलुंगाखांगोन सासे फरायसाया जुदि मोजां मानसिजों रायलायबाय थायोब्ला माने खोनासंनायनि जि खोनासंनायनि हुदाखौ दानानै लानांगोन गथ'फ्रा खोनासंनायनि हुदाखौ दानानै लायोब्ला सासे मोजां बा सासे गोरों मानसिनिफ्राय मोजां बोसोनखौ मोनगोन मोजां थुलुंगाखौ मोनगोन आरो बे सोलोंनाया बे गियान सोलोंनाया जोंनिया माने जायगानि सिमा गैया समनि सिमा गैया जों जेरावखि थाया जों सोलोंनो हायो जेब्लाखि जाया जों सोलोंनो हायो दा बेनिखायनो लाइमोनफ्रा बेफोर बाथ्राखौ गोसो होनांगोन गाज्रि हान्जानिफ्राय गोजानाव थानांगोन गाज्रि हान्जाखौ जुदि नागारनो हायाब्ला बेयावनो मा जागोन बै गाज्रि हान्जानि गोहोआ बेखौ गोहोम खोख्लैगोन आरो गावखौ जुदि बियो बै थासारियाव गोरोबहोनो हायाब्ला गावनि साननाया जाफुङाब्ला बेयावनो गोसो बायगोन आरो गोसो बायोब्लानो मा जागोन गाज्रि साननायफ्रा फैगोन आरोखि बेखौनो आं बुंगोन जे साफ्रोमबो लाइमोनफ्रा सांग्रां जानांगौ आथिखालाव कर'ना भाइरास जिहेतु साग्लोबसारना दं दा बे बिथिङाव आथिखालनि लाइमोनफोरखौ थुलुंगाखां होनो थाखाय नोंथाङा मा हाबा मावगासिनो आङो दहायनो बुंबाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा गावखौ मुखुब लाखिनांगौ जेब्ला खामानि मावनांगौ जेबो थाया इंलिसाव मोनसे राव दङ एन एम्पटि माइन्ड इज डेभिल्स वर्कशप जेब्ला जेबो खामानियानो गैला अब्ला बिनि गोसोआव भुत हाबनो हागौ दा बेनिखायनो मुखुब थानांगौ आरो मुखुब थानाया माबायदि थागोन फुङाव नों थाब सिखारदो गेलेदो साननि बाहागोआव नों लेखा फरायदो टिभि नायदो आरो बिब्दिनो खौरां बिलाइ नों फरायदो मोजां मोजां मानसिजों नोङो टेलिफन खालामनानै एसे सावरायदो बिमा बिफाजों थाफानानै सावरायलायदो जे आं ओरैबायदि जानो नागिरदों माबायदि आङो खामानि मावनांगोन बेफोरबायदि बाथ्राखौ बिमा बिफाजों फोरोंगिरिजों गोरों गोरा मानसिजों थासारिखौ नायनानै मालाबा फनजोंबो जानो हागौ मालाबा मोगा मोगिबो जानो हानांगौ दा बेखायनो बेफोरबायदि खामानिखौ लाइमोनफ्रा मावनांगोन दिनै आङो बुंगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो लाइमोनफोरखौ फुङाव आङो 4:30 बाजियाव सिखारनानै आङो 1.5 घन्टा योगा खालामो फुंनि बाहागोआव योगा खालामनाय समाव आंनि फिसाजोखौ आं लाफायो बेलासियावबो आं योगा खालामो मालाबा आं एक्सारसाइज खालामो माब्लाबा बिदिनो वाकिं खालामो माब्लाबा कलेजाव थायोब्ला आं फुटबल गेलेयो आंनि गेलेनाया माने फुङावबो बेलासियावबो दैलि आं ओंखाम बोथिसे जायाब्ला आंहा देहाया जेबो जाया खिन्थु आं जुदि सानसे योगा बा एक्सारसाइज खालामाब्ला आंनि गोसोआ गाज्रि मोनबाय थागोन आरोखि दा बेखायनो बेफोरबायदि खामानिखौ आं मावगासिनो दङ आरो लाइमोनफ्राबो जाहाथे थुलुंगाखाङो बेनि थाखाय बे खामानिखौ मावनांगौ आंहा मोनसे इउटुब चेनेल दं डक्टर अजित बर' बेनि गेजेरजों आं गथ'फोरखौ थुलुंगाखांहोनो थाखाय माखासे मटिभेशनेल भिडिअ आं बानायो आरो बेनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव दं बे मोनसे लाइब्रेरि आंनि फिसाजोनि मुङा ग्रेसि बर' आरो बे ग्रेसिनि मुङावनो आं बे लाइब्रेरिखौ दादों गायसनदों गथ'फ्रा फैनानै आंनि बे लाइब्रेरिनिफ्राय बिजाब फरायनो हागौ जायखौ गोसो बेखौनो फरायनो हागौ बेनि थाखाय बेसेन नाङा
आरो दहाय आं आगोलावनो बुंखाबाय आंनि गथ'सा बिसम्बि साहित्य एकाडेमि एवार्ड मोननाय बेखौ आङो बेसेन लायालाबानो साफ्रोमबो फरायसाफोरनो आङो राननो नाजागोन आरो बेनिफ्राय आंनि बे कपिया जुदि जोबोब्ला बिटिसि सरकारा जाहाथे बेखौ फोसाबनो थाखाय राङारि अनसुंथाइ होयो बेखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं खावलायखाबाय आरोखि। जाय बिथांमोना बे लेखाखौ लानो गोसो थामहिनबा फरायसाफोरा दा माबायदि राहाजों बेखौ मोननायनि सुबिदा थागोन जिहेतु नोंथांमोननि क'क्राझार एरियायाव दा बेनि अनगायै गुबुन जिल्लाफोरनि जाय फरायसाफोर बिथांमोना माबायदि मोननायनि राहा थागोन? बेखौ सम आरो थासारिखौ नायनानै आङो खालामगोन, सुबिदाखौ आं खालामगोन आरो गोनां जायोबा नैबे समावबो आङो बाय पस्टआवबो आं हरगोन। ओरै कार्बि आंलंनि आंनो मेसेज हरदों, ओरैजाय परबत जरानि आंनो मेसेज हरदों, बाक्सानि मेसेज हरदों। लकडाउनफोर जुदि जायोब्ला गोबाव सम जोंनि सिटुवेसना बिदिनो थायोब्ला बाय पस्ट हरनायनि बेबस्थाखौ आं खालामगोन आरोखि। जिखुनु आंनि लुबैनाया बे साफ्रोमनिबो आखायाव बिजाबा थानांगौ। आंनि बिजाबल' नङा, गथ'सा बिसम्बि बिजाबल' नङा, जे सासे फरायसानि आखायाव मबाइलनि जायगायाव बिजाब थानांगौ। दिनै जोंनि गेजेराव बिराद मोजां मोजां बिजाबफोर दङ आरो फरायसाफ्रा गाहायै जिउ खौरां बिजाब फरायनांगौ। मोजां मोजां मानसिनि जिउ खौरां, डक्टर एपिजे आब्दुल कालाम बिसोरनि जिउ खौरां फरायोब्ला जोंनि गोसोआ बिराद थुलुंगाखांगोन। बेखायनो जिउ खौरां बिजाब, जाय बिजाबखौ माने गोसो जायो बेफोरबायदि बिजाबखौ साफ्रोमबो फरायसाफ्रा फरायनांगौ। बिजाब फरायोब्ला जोंनि जे बे सोरजिलु गोहो बेयो बांगोन, जोंनि गोसोआ मोजां जागोन, जोंनि आखल आखुआ मोजां जागोन, जोंनि साननाया मोजां जागोन, जोंनि गोसोआ थुलुंगाखांगोन मोजां खामानि मावनो थाखाय आरो मोजां मानसि जानो थाखाय। आरो जोंथ' बेखौनो लुबैखायो, साफ्रोमबो फरायसाफ्रा मोजां मानसि जानांगौ। नैबे समाव नोंथाङा बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि बेसेन गोसा समखौ जोंनो होबाय आरो नायगिरि बिथांमोनाबो बिथांनिफ्राय माखासे समाजारि बाथ्रा आरो फरायसानि गोनांथार बाथ्रा बिथांनिफ्राय मोनथिना लाबाय। आसा थिदों नोंथांमोना गासैबो बिथांनि जे बुंनाय बाथ्रा बेखौ नोंथांमोना गासैबो गोसो होदों आरो बुजिना मोनदों। नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय आरो इयुनाव नोंथांनि मोजांखौ हास्थायनानै नोंथांनिफ्राय बिदाय लाबाय। गोजोन्थों। गोजोन्थों, खुलुमबाय।